दिनै गयबारि समस्थियाव मोनसे सोलायनायनि हान्जा सुरनाय बेखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय जुरिजेनदों आरो बे बिटिआर ओनसोलाव सोबख'नाय, थगायनाय, गादबनाय, नासयनाय बे गासैखौबो गैया खालामनानै मोनसे मोजां खुंथाइ लाबोनानै बयबो हारि माहारिनि जौगानायखौ लाबोनो थाखाय लोगोसे थांनाय जि बिटिआर गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथाखौ मोगथां महर होनो थाखाय इउपिपिएल दोलोआ खामानि मावगासिनो दङ। आरो बिटिआरनि गासै 40 समस्थियाव बियो सोलिगोन बे सोलायनायनि हान्जा सुरनाया। आरो बे हान्जा सुरनायनि गेजेरजों गासैबो हारि माहारिखौ खौसे जानो फोजाखांनाय, रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ गासैनिबो फारसे मोनसे सोलायनाय लाबोनाय, बेनि थाखाय मोनसे सांग्रांथि लाबोनायनि थाखाय बे हान्जा सुरनाया जुरिदों। आरो बेवहाय गामि मोनफ्रोमावबो बेरायनानै गामि ओनसोलाव रायजो जानाय जोंनि आइ आफा रायजो राजानि माखासे हाल सालफोरखौ मिथिनो नाजानाय आरो रायजो राजाफोरजों सावरायलायनाय, बे गासैखौबो इउपिपिएल हान्जानिफ्राय खालामनो नाजानाय जादों। आरो बियो सप्तासे कन्टिनिउ जागोन। आरो बे सप्तासेनि उनाव जोङो गासैबो जि रेकर्ड आरो रिपर्ट जों जेफोरखौ मोनगोन, रायजो राजाफ्रा जोंखौ जेखौ फोरमायगोन, बेखौ लानानै जोङो जोंनि मेनिफेस्ट'आव गासैबो बे इसुसफोरखौ लाफागोन। आरो हारिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो, ओनसोलखौ बोरैहाय जौगाहोनो हायो, बे जिनिसखौ गासैखौबो थिग खालामनाय जागोन। दा बेखौनो नैबे समाव इउपिपिएल हान्जानिफ्राय आं खावलायनो सानो कि गासैबो रायजो राजाया बे सोलायनायनि जि हान्जा सुरनाय बेयाव बाहागो लानांगौ आरो हारियाव मोनसे सोलायनाय लाबोनांगौ, साननाय हनायनि सोलायनाय, मावनाय दांनायनि सोलायनाय आरो सोरगिदिं जौगानांगौनि थाखाय सोलायनाय, बे गासैखौबो सोलायनायखौ लाबोनो थाखाय बयबो खौसे हान्जा सुरनो थाखाय आङो बयखौबो खावलायो।